फिरफिला नों जेन्नायखौ गनायबाय नामा? हनै नुहुरदों दा अखाफोरनि सोराङाबो अख्रां नांगा नांगा बिरदों फिरबोला देरहासारनायनि फिरफिला। आंनि थांखिया आंगोफोरखौ फोजानाय, फेग्लुंनाय हिंसानाय इनानाय सोबख'नायखौ फोसाबना गुफुं समाज दानाय। बबेखानि दहम दहम मेंनायथ' मोनदों नोंनि दाखुरा सर'खौ फोसाबनो, जाहाबनाय मेगनखौ दाहायनो, आलसिया आखुखौ दाफामनो। सान हर थाथाब नांथाब लोरबाबां सोलेरा दाबोरसेबो जिरायैयाव, सम बायदियै आहार मोनजायैयाव। सांग्रेमानि जोंनायजों अख्रांखौ सोरांहोनो सानाखै, आलाउद्दिननि जादुनि बाथिजों नखरखौ फोजोंनो नागिराखै। मोगथाङारि संसाराव सिमांनि फावथिनासालिनिफ्राय ओंखारबोना ददेनाय नखरसो लुखांनो हास्थायदों। नों सोरखौ मिनिदों ना सान्दों फिरफिलाखौ बोख्लायनो हादों? दुबगांनायनि मिनिनायाव बिगिनि फैयो, हिंसानायनि मिनिनायाव मिथु बुयो। उनदाहा जानाङो आंगोआ आनज्रायलांब्ला, गावखौ दुसिनाङो नाथुर महर लायोबोला। आं थैयागौमानि फंसेखौनो बुंगोन, बेंग्रा समाजखौ नोंनो फोसाबनांगोन। देरहासारनायनि फिरफिलाखौ अराय बिरहोनांगोन। खौसेथिनि मोन्थोरखौ आवरायना, जौगाथायनि बुब्लिजों खारफाना, नों दानागार आं दानागार सिगांलांनांगोन। सुथुरा गिखांनाय फैदों, बिनिखायनो इन्द्रनि गराइखौ गोसोम होनना बुंथाबदों। नखरसेनि आंगोफोरखौ बोखावना बारबारि गारो घटोत्कचखौ सुथारदों। जुगामि बिरनाय फिरफिलाखौ बिसिनो नाजादों। नों मालाय सानबैसे गसंथानो, हारसिङै बेसेबां एरखे एरखे हान्थिनो? जारुरु गुस्थियाव सोमखोर महर लाब्ला, बिखा सौवै सौवै दाहा जानांब्ला, हाय होनना नोंखौ सोरथो खनथुमनो? देरहानायनि फिरफिलाखौ सोर जोथोन लानो? थेंक इउ। आफादगिरि